खुलुमबाय बिदिरनाय चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सौनाय बायदि। भिडिअखौ जाहाथे स्किप खालायालासेनो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। रैखाथि हानजा आरो उदखारिनि गेजेराव गावलायदों। काश्मीरनि शपियां जिल्लायाव सासे उदखारिनि जिउ खहा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुरी गामियाव मैया रायजो-राजाफ्रा हाग्रा एवस्रांदों एबा हाग्रा एवदों आमथिसुवानि नामाव। भारत-भुटान सिमानि कुमरिघाटानिफ्राय मानसि लांखारनो नागिरनायखौ होबथानो हादों। गहपुरनि 2 नं. बार'फुख्रि मुंनि गामि कुमार बसुमतारिया केन्सार बेमारजों 1 बोसोर 6 दान नाख्रेबजानानै दङ। बिथाङा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों माबोरै बर' लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन रैखाथि हानजायाव थिसनथाइ होनाय जागोन बेनि सोमोन्दै बाक्सा जिल्लानि बेंन्दोआव थानाय सिमला लेसि बाजाराव 27थि एसएसबि हानजा सानजाबनि थाखाय आगु फोरोंथाय होनायनि गेजेरजों मिथिहोदों। जों बयबो मिथिगौ आरो सिनायगौ दि नर्थ करिया किम जं नि दैदेननाय हादराव गोबां मुवा बेसादफोर आंखाल गोग्लैदों। बे जायगायाव थालिर फिथाइनि बेसेना 1 केजिआव 3,300 रां आरो कफिआ लिटारसेयावनो 7,000 रां। ब्लेक टीआ पेकेटसेयाव 5,190 रां। थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायजों गोबां सुबुंफोरनि आबाद फोथारजों लोगोसे जिब-जुनारफोरा खहा जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरबारि, जामुगुरि, उलिमल, बदलपुर, बिसनपुर, थेरिबारि गामियाव होनाय जायगायाव गोबां जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों लोमनानै भुगिनांनानै दं। सानजा कार्बि आंलं जिल्लानि दिला पुलिस थानानि केस खालामग्रायाव 3 केजि ड्राग्सजों खमैबो 12 कौटि रां। बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ पुलिसनि बिफानआ एक्शन खालामबाय। हमजानाय सुबुंफोरा जाबाय लक्ष्मीदि पानजाफर आरो कायुराम भट्ट सिंह होननानै सिनायथि होनाय जादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाबाय 2,869 आरो थैनायनि हारआ जाबाय 37 जन आरो कर'नानि रेटआ जाबाय 1.88%।